आलासि सिनायथि होनायखौ आखायाव लानो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे जोंहा जमुना औवारि जिथु मार्टियार्स बा थुनलाइमेल ट्रफि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंहा जोंनि दातिन चिरां समष्टिनि MCLA सार सुकुरचंद मुसाहारि, फारियै बे एखे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जे सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट ब्लक आरो गोबां माने संगठन एबसु आनसलिक एबसुनि इउनियन एबसुनि आरो बर' समाज, बर' साहित्य सभा, ट्राइबेल संघ आरो गासै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासैबो बे गुरुबासा खासिकत्रा सामथाइबारि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोन, आं गासैनिबो बे आलासि सिनायथि होनायनि सिगां आं गोसो गोरबोजों नोंसिनि खाथियाव आङो खर' मुवायै आर'ज गाबगोरबाय जे इसोरा जाहाथे दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां खुंफुंनो सुबिदाखौ होयो। दा बेनि सिगां आङो हाबाफारिखौ गोबाव खालामाबालानो आरो गोबांथार इन्ट्रडाक्सन लायाबालानो आङो थोंजोङैनो आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं आवगायनो सानदों। मानोना जोंहा जोंनि चिफ गेस्ट आलासि सारा गुबुनाव थांनांगौ दङ। दा बेखायनो आङो गिबियावनो आङो आलासि सिनायथि होनो थाखाय आं आवगायबाय। चिफ गेस्ट हिसाबै जोंहा नुजाफैनो हादों जोंनि बे हाबाफारियाव सार सुकुरचंद मुसाहारि, दातिन चिरां समष्टिनि MCLA सारखौ आङो गुरैयै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। नैथियाव दङ जोंहा जोंनि दातिन चिरां ब्लक BPFनि आफादगिरि सार पानिराम बसुमतारी, प्रेसिडेन्ट दातिन चिरां ब्लकनि, बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। साबायखर लाबाय बिथांनिसिम। बिनि उनाव दङ जोंहा जाय बिथाङा थांनाय जुलाइ मासनि 13 तारिखआव मार्टियार्स जादोंमोन, बे मार्टियार्स जानायनिनो आंनो बिसि बाजैना रन्जना औवारि, बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ रायजोनि सिगाङाव होनो थाखाय आं खावलायबाय बाजैखौ। आरो जोंनि अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेनि उनाव रावा सिनायथि होनो आवगायदों जोंहा सेन्ट्रेल BPF कमिटिनि सेक्रेटारि प्रदीप दत्त सार, তেখেতক নিজৰ চিনাকি দিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। আমাৰ কমিটিৰ তৰফৰ পৰা এটা আৰনাইৰে আদৰণি জনাবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল। ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ। बेनि उनाव दङ जोंहा जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट BPFनि वान अफ द सेक्रेटारि नेलसन बसुमतारी, बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। बिनि उनाव दङ जोंहा जोंनिनो हाबाफारियाव नुजाथिनो हानाय बा जोंनोनो मदद होबाय थानाय बिथां कंकर मुसाहारि, चिरां डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेन्ट BPF, बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिनि उनाव दङ जोंहा सिडली चिरां आनसलिक एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारी, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों जोंनि अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय बरायनो थाखाय खावलायबाय। बिनि उनाव दङ जोंहा जेनेरेल सेक्रेटारि गुरुबासा इउनियन एबसु सिमां बसुमतारी, बे फंबायखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। আমি এতিয়া চিনাকি দিবলৈ ওলাইছোঁ আমাৰ গুৰুবাসা আউটপোষ্টৰ IC ছাৰলৈ আমি কমিটিৰ পৰা আমাৰ মানে এটা আৰনাই জনাবলৈ আমি আপোনাক ছাৰক নিজৰ চিনাকি দিবলৈ অনুৰোধ জনোৱা হৈছে। बिनि उनाव जोंहा
मिथिहोनाय जाहैबाय आरो दिनैहाय जोंहा जाजमेन्टेल रेफ्रिमेन दङ बिसोरनि जि निर्देश बा बिथोनफोर जि दोनगोन जि नियम निथि दं खेलायावहाय बेफोरखौहाय बिसोरनि नियम होननानै आङो फोसावबाय थेंक इउ दे गेलेदो मोजाङैनो